दिनै सोनाब गहपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला फ्राय बिथांमोननि बियाबनि सिङाव 18 गामिफोर दङ आरो बे गामि आफादनि बिबानगिरि बिथांमोनजों आरो रायजो राजा बाथौ सिबियारि बिथांमोना फैदों। आरो बेयो जाबाय दिनैनि गेजेराव धोरोमजों लोब्बा लाखिनानै दिनै रंजालि बैसागु फोरबोखौ दिनै बिथांमोना गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। आरो बेजों दिनै जों धोरोमनि थाखाय, बाथौ धोरोमनि थाखाय मोजां मोनसे मेसेज होनो हादों। मानो होनबा जोंनि राव, थुनलाइ, हारिमु, आसार खान्थि गासैखौबो जयैनो बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों बे ओनसोलजों लोगोसे सारै बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव गोजोन आरो खौसेथि जों अनलायना थानांगौ। बोराइ बाथौनि सेराव गोदान बोसोरनि बाथौ थानसालियाव आर'ज गाबनायजों लोगोसे जों बुहुमनि बर'फोर आरो जोंनि गामि गामि ओनसोल जिखिनि जाखांफुनाय लाइमोनफोरनि गेजेराव जाहाथे जोंनि धोरोमनि बाथ्राफोरा गोसारथों, बेफोरनि गासै बाथ्राफोरखौ लाना बिथांमोना सावरायदों। आरो दिनैनि बे मोनसे मोजां हाबाफारि लाबावनो हादों बिथांमोना बे मेट्रिक आनजादाव जा पास जानाय, सेथि मासि आवग्रिना लानानै पास खालामनाय बिथांमोनखौ दा बिथांमोना बरायदों आरो आबादारि बिथांमोनखौ बरायदों। बे ओनसोलाव गोबां आबादारिफोर दङ, बिथांमोनखौ थुलुंगा होदों बियाब आफादा। बे जाबाय जोंनि धोरोमारिनि मोनसे मोजां आदर्श आरो बे आदर्शखौनो बिथांमोननि दिनै बियाबनि बिबानगिरि बिथांमोननि नाजानायाव दिनै बे हाबाफारिया आबुं महर मोनदों। सोनाब गहपुरनि माखासे थानसालिफ्रा डेभेलपमेन्टखौ नुनो मोनाखै, बेखौ डेभेलपमेन्ट खालामनांगौबा माबायदि? सोनाब गहपुर हिसाबै गोबां गामि आफादफोराव दिनै गामि थानसालिफोरखौ जौगाहोनांगौनि गोबां बाथ्रा दङ। नाथाय दिनै गामि आफादजों लोगोसे जिखिनि थानसालिफोरखौ जौगाहोनांगौआ गामि आफादनिबो थाबाय आरो दिनै दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै बेफोरबायदि जौगाहोनांगौनि जिखिनि मावनांगौफोरखौ दुलाराय बाथौ गौथुम निस्सय नाजागोन। आरो बेबायदि जायगाफोरखौ जोङो डेभेलप खालामनो थाखाय जोङो आसाम सरकार बा बिटिआर सरकार आरो लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि जिखिनि मावनो हानाय बेफोरबायदि हाबाफोरखौ दुलाराय बाथौ गौथुमा मावो। सोनाब बाथौ धोरोमा जे बाग बाग दं, बोलि बाथौ, बिबार बाथौ, बेखौ ज' खालामनांगौबा माबायदि हाबाफारि? गोजोनथाव बाथ्राखौ बेखौनो बुंनांगोन, मोनसे अल बाथौ क'र्डिनेसन कमिटिनि आं गाहाय लिंथुमगिरिबो। दा जोङो बे गासै जोंनि गेजेराव गोबां बाथौफोर दङ, नाथाय बाथौफोरखौ लानानै गोबां बिभाजन जादोंमोन मोनसे समाव। नाथाय दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव मोनसे क'र्डिनेसन कमिटि दानानै लानो हादों। आरो बे दानो लानो हानायनि गेजेरजों जोङो गावबा गाव कमिटिफोरनि गेजेराव जिथु सावरायनायनि गेजेरजों मोनसे मोन्थोरजों आवगायदों। बेनो जाबाय गोरोबैनि गेजेरावबो खौसेथि। बे गोरोबैनि गेजेराव खौसेथि बेखौ बुंनाय जादों। सोरबाया बिबारजों होदों, सोरबाया जुदि बोलिजों होदों, सोरबा माबा माबि खालामनानै होदों। थेवबो नाथाय जोङो बेखौ लाना जों बाथौआरि हिसाबै खौसेथि जोंनि बे मोन्थोरजों आवगायजों। मानो बाथौआरि हिसाबै जों खौसे जानांगोन आरो बाथौ धोरोमखौ बिश्व दरबाराव गायसननांगौबा जोङो जोंनि गेजेराव माखासे फेक्सन जुदि स्रिस्थि जाबाय थायोब्ला जोङो बाथौखौ खौसे खालामनायाव गोबां फेलार जागोन होननानै जों नाजादों। बेनिखायनो बाथौजिम मोननांगौनि थाखाय बेखिना बाथ्राफोरखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो माखासे क'र्डिनेसन कमिटिनि गेजेरजों 14था बाथौ आफादफोरखौ जों जयै लानानै खामानि मावबाय थादों दिनैनि समाव। से नं आस्राबारि, से नं लखिपुर, से नं रंपुर ज' जानानै 32थि बैसागु फोरबो खुंदों। बे बैसागु फोरबोआ जोङो धोरोमजों लोब्बा लाखिनानै, दुलाराय बाथौ गौथुमजों लोब्बा लाखिनानै, दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारिखौनो जोङो आलासि महरै हांख्रायदों। बेखौनो जोङो दुलाराय बाथौ गौथुम बैसागो फोरबो हिसाबै जों खुंदों। बेयाव मा मा हाबाफारि लादों आरो बेसेबांसो मानसि बाहागो लादों? बेयाव जों फुंनिफ्रायनो जों सिबिसालि फोसाबनाय, बाथौ थारनाय, बेनि उनाव फिरफिला बिरहोनाय, बेनि उनाव जों गोथैसि बावनाय हाबाफारि लादों। बेनि उनाव गेवलां मेल आरो बेहाय गोबां आर'ज लादों गेजेर गेजेर। लोगोसे जोङो बैसागो बादाय होनाय, हानजा मोसानाय बादाय होनाय, जावजा मोसानाय बादाय होनाय लादों। बेयाव जोंनि सोनाब गहपुर बियाबनि गोबां बाथौ सिबियारि रायजो राजा नुजाफैदों। खमैबो माने 400-500सो रायजो राजाफोर नुजाफैदों। जों मिथिनो मोन्दों बेवहाय माखासे गामि जथायै लोगो नांनानै खुंनानै हरदों, लोगोसे ओमफ्राय गंबेसे गामिनिफ्राय बेयाव रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों? नोंगौ, आं गिबियावनो बुंलांखादोंमोन, बेयाव जोङो गंथाम गामिनि से नं आस्राबारि, से नं लखिपुर आरो से नं रंपुर। ज' लोगो नांनानै गंथाम गामिजों खुंनाय जादों। बेयाव गंबेसे गामिनिफ्राय बाहागो लाफैदों? बेहाय आनसलिकनि खमैबो 22था गामिनिफ्राय बाहागो लाफैदों। बादायारिफोरनि थाखाय माबायदि बान्था होनाय जादों? बादायारिफोरनि थाखाय जों गामिनिनो गुदुं सोद्रोमा बिथांमोना सेथि बान्था, नैथि बान्थाफोरखौ अनसुंथाइ होदों। बिथांमोननो सेथि बान्था हानजा मोसानायाव 1500 होदों, ओमफ्राय जावजा मोसानायाव सेथि बान्था खरि 1000 होदों, ओमफ्राय हानजानियाव नैथि बान्था हिसाबै 1000 होदों, ओमफ्राय जावजानियाव नैथि बान्था हिसाबै 500 रां होदों। नोंथांमोननि ओनसोला जे 32 बोसोर जाबाय नङा होमबा? दा 32 बोसोर खुंबोनानै माबायदि सोलायनायखौ नुदों नोंथांमोना बुंनो हागोन नामा? नोंगौ, जोंनि बोसोरा लिरनायाव 32, खिन्थु बेनि बांसिन गोबाव सम जाबाय। जों खमसे खम 40 बोसोरसो, 40-50 बोसोरसो जाबाय। खिन्थु दा सोलायनाय नुदों। जों गोदो गोबां बेयाव जेबो अनुस्थानानो गैयामोन, लामा गैयामोन, हाग्रा बंग्रा गोजामोन। दा जोंनाव लामा जाबाय, फरायसालि दं, बेबादि सोलायनायखौ जों नुनो मोन्दों आरो। धोरोम बिथिङाव धोरोमनि बुङोब्ला माखासे लाइमोनफोरखौ खम बाहागो लानायखौ नुनो मोनो, बेनि सायाव मा बुंगोन? आं दिनै नैबेयाव धोरोमनि बागै आं बारा बुंनो हानाय नङा, मानो होनबा आं नैबे बान्जाय आफादनि आं लेङाइ आफादगिरिल'सो। गथिखे जोंनि धोरोम बिबानाव दैदेननाय बिथांमोन आफादगिरि नेहाथारिफोर दं, बिथांमोना बुंनो हागोन आरो।